गोरलै इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायफिननाय जाबाय आरो दिनैनि बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों कुइसन एक्सारसाइज नं 7.2 आरो बे 7.2 खौ सावरायनायनि सिगाङावनो जों गिबियावनो मोननैसो फर्मुला होग्रोनो नागिरदों। बे फर्मुलाफोरा जाबाय गिबियावनो नोंथांमोना बे फर्मुलाखौ लिरनानै लानो हागोन। साइन ए प्लास बी बेनि फर्मुलाया जागोन साइन ए इन्टु cos b बेनिफ्राय प्लास cos a इन्टु साइन b बेनिफ्राय आरो दङ cos a प्लास b इकुवेल टु बेहाय जागोन cos a इन्टु cos b बेनिफ्राय माइनास साइन a इन्टु साइन b बे जाबाय इम्पर्टेन्ट फर्मुला। बेनिफ्राय आरो नेक्स्ट दङ नेक्स्ट जाबाय साइन ए माइनास बी बे जागोन साइन ए इन्टु cos b बे जासिगोन माइनास cos a इन्टु साइन b बेनिफ्राय नैयाव जागोन cos a माइनास b इकुवेल टु cos a इन्टु cos b बेनिफ्राय प्लास साइन a इन्टु साइन b दा बेफोर जाबाय इम्पर्टेन्ट फर्मुला। बेनिफ्राय नेक्स्ट फर्मुलाया जाबाय टेन ए प्लास बी बेयो जागोन टेन ए प्लास टेन बी डिवाइड बाय 1 माइनास टेन ए इन्टु टेन बी बेनिफ्राय नेक्स्ट जोङो टेन ए माइनास बी जायोब्ला बेयो जागोन टेन ए माइनास टेन बी बेनिफ्राय 1 प्लास टेन ए इन्टु बे जागोन टेन बी बेनिफ्राय नेक्स्ट कडनियाबो एकेयानो जागोन। बेवहाय जाबाय कड ए प्लास बी बेनिफ्राय बे जागोन कड ए इन्टु कड बी बेनिफ्राय माइनास 1 डिवाइड बाय कड बी प्लास बे जागोन कड ए बेनिफ्राय नेक्स्ट दङ कड ए माइनास बी बे जागोन कड ए इन्टु कड बी प्लास 1 डिवाइड बाय कड बी माइनास कड ए दा बेफोर जाबाय इम्पर्टेन्ट फर्मुला आरो माब्लाबा बेफोरखौ फोरमान खालामनाय फैनो हागौ। नोंथांमोना बेफोरनि फोरमानखौ नायना लाब्लानो जाबाय, बिजाबाव होखानाय दङ। बेनिफ्राय नेक्स्ट फर्मुलाया जाबाय साइन ए प्लास बी प्लास सी इकुवेल टु बेनि फर्मुलाया जागोन साइन ए इन्टु कस बी इन्टु कस सी बेनिफ्राय प्लास कस ए इन्टु साइन बी इन्टु कस सी बेनिफ्राय प्लास कस ए इन्टु कस बी इन्टु बेनिफ्राय दोङो साइन सी बेनिफ्राय माइनास साइन ए इन्टु साइन बी इन्टु साइन सी बेनिफ्राय नेक्स्ट कस ए प्लास बी प्लास सी बे जागोन कस ए इन्टु कस बी इन्टु कस सी बेनिफ्राय माइनास cos a इन्टु साइन b इन्टु साइन c बेनिफ्राय माइनास साइन a इन्टु साइन b इन्टु cos c बेनिफ्राय माइनास साइन a इन्टु cos b इन्टु साइन c बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय टेन ए प्लास बी प्लास सी बेनि फर्मुला जागोन टेन ए प्लास टेन बी प्लास टेन सी बेनिफ्राय माइनास टेन ए इन्टु टेन बी इन्टु टेन सी डिवाइड बाय 1 माइनास टेन बी इन्टु टेन सी बेनिफ्राय माइनास टेन ए इन्टु
10b बेनिफ्राय माइनास 10a इनटु 10c दा बेबायदि जासिगोन बेफोर गासै इम्पर्टेन्ट फर्मुला बेनिफ्राय आरो दंबावो खायसे ट्रिगोनमेट्रिकेल रेशियो जायफोर जोङो 2a जों फोरमायनो हायो साइन 2a दा बेनि फर्मुला जागोन 2 sin a इनटु cos a बेनिफ्राय दङ cos twice a बे जागोन बेनि फर्मुला जाबाय 1 minus 2 sin square a बेनिफ्राय आरो दंबावो cos square a बेखौ जों मोननो हायो cos square a minus sin square a बेनिफ्राय जों आरो मोनबावनो हायो 2 cos square a minus 1 equal to 1 minus 2 sin square a दा cos square a नि जायगायाव जों बेखौ फज'नांगोन बेखौ फज'नांगोन आरो बेखौ फज'नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय tan 2a नि फर्मुला जाबाय 2 tan a डिवाइड बाय 1 माइनास tan square a जागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो sin twice a निबो फर्मुला मोनबावनो हायो 10 इउज खालामनानै बे जाबाय 2 tan a डिवाइड बाय 1 प्लस tan square a आरो cos twice a निबो दोङो cos 2a निबो फर्मुला दंबावो बे जाबाय 1 tan square a डिवाइड बाय 1 प्लस tan square a स' नैबे जायफोर जों लिरबाय 2a cos 2a बेफोर 2a निखौ जोंनो एक्सारसाइज 7.3 खौ बानायनायावसो गोनांथि जायो बे 2a नि फर्मुलाखौ थेवबो आं बेवहायनो लिरनानै होखाबाय बेनिफ्राय आरो दङमोन sin थाइस a नि जों 3a नि ट्रिगोनमेट्रिक रेशियोफोरखौ ओरैबायदि लिरनो हायो दा स' बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन sin 3a निखौबो नैबे एक्सारसाइज थामहिनबा 7.2 एक्सारसाइजआव गोनांथि गैयाब्लाबो आं डाइरेक्टलि बेवहायनो लिरखानो हाबाय बेखौ नैबे sin 3a नि फर्मुला बा sin 2a नि फर्मुलाखौ जों एक्सारसाइज नाम्बार 7.3 आवसो इउज खालामनांगौ थेवबो आं बेवहायनो लिरना होनाय जाबाय बे sin 3a नि फर्मुलाया जागोन 3 sin a minus 4 sin cube a बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैबाय cos 3a ना जाबाय 4 cos cube a बेनिफ्राय माइनास 3 cos a बेनिफ्राय आरो मोनसे जाबाय tan 3a निखौ जों मोननो हायो 3 tan a माइनास tan cube a डिवाइड बाय 1 माइनास 3 tan square a दा बेफोर गासैबो फर्मुला जाबाय इम्पर्टेन्ट बेनिफ्राय जों दा एक्सारसाइजखौ बानायनोसै 7.2 खौ बेनिफ्राय जों दानिया सावरायगोन एक्सारसाइज नं 7.2 आरो बेवहाय मा सोंदों कुइसन नाम्बार 1 आव थुब्राय खनानि मावसोलु बाहायना दिन्थिदि जोंखौ फोरमान खालामनो दो दा 1 नाम्बारनि 1 ना मा दङ कुइसनाव जाबाय सलुसन बेवहाय होनाय दङ sin 45 डिग्री बेनिफ्राय होनाय दङ माइनास आल्फा बेनिफ्राय फैबाय इकुवेल टु cos 45 डिग्री प्लास आल्फा बेनिफ्राय आरो जोंखौ बेथिं आरो जोबथारनायाव मा होनाय दङ 1/√/2 बेवहाय दङ cos आल्फा माइनास sin बेवहाय दङ आल्फा बे गासैखौबो फोरमान खालामनांगौ दिन्थिनांगौ जोङो नैबे sin 45 माइनास आल्फा इकुवेल टु बे गासैखौबो sin 45 माइनास आल्फाखौ जोङो 1/√2 cos आल्फा माइनास sin आल्फा होनना फोरमान खालामनांगौ आरो थिग बिदिनो cos 45 डिग्री प्लास आल्फाखौबो जों 1/√2 cos आल्फा माइनास sin आल्फा होननानै फोरमान खालामनांगौ दा गिबियाव जों बेखौ खालामजेनगोन दा नोंथांमोना बिथिं लिरनो हायो sin 45 डिग्री माइनास आल्फा दा जों फर्मुला बायदियै जों मा लिरनो हायो जों sin जों फर्मुला मोनदोंमोन बेबायदि sin a माइनास b बेनि बे फर्मुलायाव जों लांनांगोन बेखौ दा बेखौ जोङो बेबायदि फर्मुलायाव लांबा मा जागोन sin 45 डिग्री इनटु cos आल्फा बेनिफ्राय माइनास cos 45 डिग्री इनटु sin आल्फा जों बिदि लिरनाय फर्मुलानिफ्राय फैबाय बेनिफ्राय दानिया sin 45 नि जायगायाव जों मा लिरनो हागोन जोङो 1/√2 जों लिरनाय बेनिफ्राय बेयाव फैबाय cos आल्फा थिग बिदिनो माइनास cos 45 नि
cos 45 डिग्रीनि माना जाबाय 1/√2 आरो बेवहाय थाबाय sin alpha बेनिफ्राय जों दा 1/√2 खौ कमन लानो हायो बेवहाय मा थाखो बेवहाय थाबाय cos alpha माइनास आरो बेयाव थागोन sin alpha दा बेखौ जों मोननो हाबाय जों बेखौ मोनसे बा ए नाम्बार इक्वेशन जों होना लानो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नैखौ बानायनोसै cos 45 डिग्री प्लास आल्फाखौ जों बानायनोसै बेनिफ्राय बेवहाय cos 45 डिग्री प्लास आल्फा दा बेबो फर्मुलानिफ्राय जों मा लिरनो हायो जों फर्मुलानिफ्राय बेखौ लिरनो हागोन cos 45 डिग्री इनटु cos आल्फा माइनास sin 45 डिग्री इनटु sin आल्फा दाना cos 45 नि माना बेनो 1/√2 बे जागोन cos आल्फा माइनास sin 45 नि मानाबो एखेयानो जायो 1/√2 बेयाव जागोन sin आल्फा 1/√2 खौ जों कमन लाबाय बेनिफ्राय मा थाखो cos आल्फा बेनिफ्राय माइनास sin आल्फा थाबाय आरो जों बेखौ मोनसे बी नाम्बार इक्वेशन जों होना लानोसै दा बेवहाय ए आरो बी बे मोननैबो मानखौ जों मा समान समान मोनबाय आरो बे गासैनिबो माना जोंना बै राइट हेन्ड साइडआव मा दंमोन बेजों गोरोबनायखौ जों नुनो मोनबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरनो हागोन इक्वेशन आरो जों इक्वेशन ए आरो बे बी निफ्राय जों मा मोननो हायो नैबे बी आरो सिगाङाव मोननाय ए इक्वेशननिफ्राय जोङो लिरनो हायो बेवहाय स' बेनिफ्राय नोंथांमोना बेनिफ्राय जों दा नेक्स्ट फैबाय इक्वेशन ए आरो इक्वेशन बी निफ्राय जों मा लिरनो हायो sin 45 डिग्री माइनास आल्फा इक्वल टू cos 45 डिग्री प्लास आल्फा बेनिफ्राय जोबथारनायाव 1/√2 बे जागोन cos आल्फा माइनास sin आल्फा स' जोङो बेबायदि फोरमान खालामबाय होननानै जोबथारनायाव लिरनो होनो हायो स' बा फोरमान खालामबाय एबा फोरमान जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोना नाम्बार 2 एन्ड नाम्बार 3 खौ नोंथांमोननि थाखाय दोननाय जाबाय बेनिफ्राय नाम्बार 4 खौ बानायनोसै नाम्बार 4 आव मा दङ सलुसन बेवहाय होनाय दङ बेखौबो जों फोरमान खालामनांगौ बेवहाय गिबियाव मा दङ बेखौ लिरग्रोनोसै cos 70 डिग्री बेनिफ्राय cos 10 डिग्री प्लास sin 70 डिग्री sin 10 डिग्री बेनिफ्राय 1/2 होननानै जों फोरमान खालामनांगौ दा लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ गिबियावनो बेखौ लिरनोसै cos 70 डिग्री बेनिफ्राय cos 10 डिग्री प्लास sin 70 डिग्री बेनिफ्राय दङ sin 10 डिग्री दानिया जों मा खालामगोन बेवहाय cos 70 आरो cos 10 दङ स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो आरो बेनिफ्राय जों डाइरेक्टलि नैबे मोनसे फर्मुलायाव जाना दङ स' बे फर्मुलाया जाबाय cos 70 डिग्री माइनास 10 डिग्री जोङो लिरनाय आरो नैबे मोनसे फर्मुला cos 70 डिग्री माइनास 10 डिग्रीखौ जों सेफायोब्ला नै फर्मुलाखौ जों मोननो हायो आरो जों बेखौ डिसकास खालामदोंमोन फर्मुलानि सायाव आरो जों बेनिफ्राय जोबथारनायाव मा 70 माइनास 10 डिग्री खालामबा जों मोननो हागोन बे जाबाय 60 डिग्री दानिया cos 60 डिग्रीनि माना जाबाय 1/2 आरो बे 1/2 माजों गोरोबखो नैबे राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय राइट हेन्ड साइड आरो नोंथांमोना बेवहाय फोरमान जाबाय होनना लिरना होनो हागोन बा फोरमान खालामबाय बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बारखौ नायनोसै 5 नाम्बारखौ नोंथांमोननि थाखाय दोननाय जाबाय बेनिफ्राय 6 नाम्बाराव दङ 10 डिग्री प्लास 10 35 डिग्री बेनिफ्राय माइनास 10 डिग्री इनटु 10 35 डिग्री इक्वल टू 1 जों 1 होननानै फोरमान खालामनांगौ दा गिबियावनो जोङो 1045 डिग्रीनि मानखौ जोङो 1 होननानै मोनथिगौ स' नोंथांमोना गिबियाव मा लिरनो ला बेनि सलुसना जागोन स' जों मोनथिगौ दि जोङो मा होनना जोङो 1045 डिग्रीनि मानखौ जों 1 होनना मोनथिगौ दा बेनिफ्राय जोङो गोरलैनो दिहुनलांनो हागोन आरो नैबे 45 खौ जोङो 1035 डिग्री प्लास 10 डिग्री जोङो लिरनाय 45 खौ जों जुदि एक्सट्रा जुदि सेफायना लिरबा 35 प्लास 10 डिग्री जों मोननो हागोन बेनिफ्राय 1 जाबाय
बेनिफ्राय आरो दानिया tan 35 डिग्री प्लस 10 थामहिनबा tan a प्लस b नि फर्मुला बायदि जों मा लिरनो हायो बेवहाय बे जागोन tan 35 डिग्री प्लस 10 डिग्री डिवाइड बाय 1 माइनस tan 35 डिग्री इनटू 10 डिग्री जासिगोन बेनिफ्राय इक्वल टू जाबाय 1 दानिया बे खनाजों खना सानजाब्ला जों मा मोननो हागोन साननाया जाबाय tan 35 डिग्री जाबाय tan 35 डिग्री प्लस बेनिफ्राय 10 डिग्री जों बेखौ मोननो हागोन बेनिफ्राय आरो नैखौ बेखिनाखौ सानजाबदो बेथिं इक्वल टू जों मा लिरनो हायो बे जागोन 1 माइनस tan 35 डिग्री बेनिफ्राय इनटू 10 बे जासिगोन 10 डिग्री बेनिफ्राय दानिया नेक्स्ट मा खालाम नैबेखौ जोङो बिथिं लाबोब्ला मा मोननो हायो tan 35 डिग्री प्लस बे जागोन 10 डिग्री आरो बेखौ जोङो बिथिं लाना फैनोसै नैबे माइनस tan 35 खौ जोङो बिथिं लाना फैब्ला मा जागोन बे गासैबो आरो नेक्स्ट जोङो बेखौ बिथिं लाबोब्ला मा जागोन बे जासिगोन नैबे माइनासा प्लास जाबाय प्लास जोङो बेयाव 10 खौ जोङो लिरग्रोनोसै बेनिफ्राय tan 35 बेनिफ्राय इक्वल टू 1 आरो जोङो दा बेवहाय जोबथारनायाव लिरनो हायो फोरमान जाबाय आरो नोंथांमोननि बिजाबखौ जुदि चेक खालामनो हायो नैयाव माइनासखौसो नुनो मोनगोन बे प्लास जानो नांगौ आरो बेवहायबो नोंथांमोना कुइसनखौ माइनास नुनो मोनदोंमोन बेयो प्लास जानो नांगौ स' नोंथांमोननि बे बिजाबाव थानाया जाबाय बेखौ प्लास खालामना लाब्लानो जाबाय आरो जोबथारनायाव जोङो बेखौ tan 35 डिग्री प्लस 10 नैबे 10 डिग्री बेनिफ्राय प्लास 10 डिग्री इनटू tan 35 डिग्री इक्वल टू 1 होननानै जों फोरमान खालामबाय आरो नैखौ नोंथांमोना सिगाङावबो लिरनो हागोन नैबे 10 डिग्रीखौ नै सिगाङावबो लिरनो हागोन पजिशनखौल' चेन्ज खालामब्लानो जाबाय आरो गासैबो सेमानो जागोन स' बेनो जाबाय कुइसन नाम्बार 6 निमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बारा जाबाय बेनिफ्राय बे कुइसन नाम्बार जों 8 खौ थामहिनबा जोबथारनायखौ जों नायनोसै कुइसन नाम्बार 1 नि 8 नाम्बाराव मा दङ सल्युसन बेवहाय होनाय दङ tan 45 डिग्री बेनिफ्राय प्लास आल्फा बेनिफ्राय दङ इनटू tan 45 डिग्री माइनास आल्फा इक्वल टू 1 जोङो 1 होननानै फोरमान खालामनांगौ दा लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ बेखौ लिरग्रोनोसै लेफ्ट हेन्ड साइडआव जाबाय tan 45 डिग्री प्लस आल्फा इनटू tan 45 डिग्री माइनास आल्फा स' बेनिफ्राय नेक्स्ट नैबे फर्मुला लांबानो जासिगोन बे जागोन tan 45 डिग्री प्लस 10 आल्फा डिवाइड बाय 1 माइनस tan 45 डिग्री बेनिफ्राय 10 आल्फा बेनिफ्राय इनटू जागोन बेनिफ्राय 10 45 डिग्री माइनस 10 आल्फा डिवाइड बाय 1 प्लस 10 45 डिग्री इनटू बेनिफ्राय 10 आल्फा नैबे जाबाय इनटू बे माइनास नङा इनटू बेनिफ्राय इक्वल टू बेनिफ्राय जों मा लिरनो हायो 1045 माने जोङो 1 होनना मिथिगौ जों डाइरेक्टलि 1 लिरबाय प्लास बेयाव मा थाखो 10 आल्फा आरो बे जाबाय 1 आरो 1045 नि माना जाबाय 1 आरो माइनासा माइनास थागोन स' 1 इनटू 10 आल्फा बे जागोन 10 आल्फा जागोन इनटू 1045 नि माना 1 माइनास 10 आल्फा डिवाइड बाय 1 प्लस 1045 नि माना जाबाय 1 जों 10 आल्फा जों सानजाबा जों मोननो हागोन 10 आल्फा जों मोनबाय बेनिफ्राय दानिया बे गासैखौबो जों दाननो हागोन बेजों जों केन्सेल खालामबाय बेजों केन्सेल खालामबाय बेनिफ्राय जोबथारनो मा थाखो 1 थाबाय स' बे 1आ माजों गोरोबखो दा बै राइट हेन्ड साइडजों जों गोरोबहोबाय राइट हेन्ड साइडजों 1 मोनबाय जों दा बेनिखायनो जोबथारनायाव लिरनो हायो फोरमान जाबाय बेनिफ्राय फोरमान खालामना नम्बर 2 आव मा सोंदों जुदि tan थीटा माइनास 10 आल्फा इक्वल टू x होनाय दङ बेवहाय सल्युसनाव जों होनाय दङ होनना लिरनांगोन गिबियाव होनाय दं बेवहाय होनाय दङ tan थीटा माइनास 10 फाइ
अल्फा नङा tan phi इक्वल टू x आरो मोनसेया जाबाय cot phi बेनिफ्राय माइनास cot theta इक्वल टू y बेनिफ्राय जोङो मा फोरमान खालामनांगौ जोङो फोरमान खालामनांगौदि cot theta माइनास phi बेनिफ्राय 1/x प्लस 1/y होनना जों फोरमान खालामनांगौ। दा गिबियावनो बेवहाय जों नैनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेवहाय tan theta बेनिफ्राय माइनास tan alpha इक्वल टू x जों बेनिफ्राय मा मोननो हायो जों नैनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन 1 जोङो cot theta जों लिरनो हायो बे फर्मुला जोङो tan theta by 1 cot theta जों लिरनो हागोन आरो नैनिफ्रायबो जों लिरनो हायो 1 बे जागोन cot phi बेनिफ्राय इक्वल टू x दाना जोङो नैखौ एलसिएम लाबाय दुसरा जुदि लायोब्ला जोङो लिरनो हायो बेवहाय cot theta इनटू बे जागोन cot phi आरो बेवहाय जों नैबेखौ जों cot theta जों डिवाइड खालामबा जों cot phi खौ मोननो हागोन बेनिफ्राय जोङो बेवहाय cot phi लिरबाय माइनास बे जासिगोन आरो cot theta इक्वल टू x दानिया जोङो क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो बेवहाय मा थाखो आरो जों cot phi माइनास cot theta नि जायगायाव जोङो मा लिरनो हागोन जोङो नैबे y खौ जोङो लिरनो हागोन स' जोङो बेवहाय डाइरेक्टलि y लिरखाबाय आरो आं नैबे x खौ नैथिं लाबोनोसै नैबे cot theta इनटू cot phi नि जायगायाव जों x खौ लिरबाय आरो आङो नैबेखौ राइट साइडथिं लिरबाय स' बेखौ जों क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाबो जों मोननो हाखागोन स' सर्टकाटाव दिन्थिना होखानाय जाबाय बे जागोन cot बेनिफ्राय बेवहाय मा थाखो नैबेखौ जों बिथिं लिरनो हायो cot theta इनटू बे जागोन cot phi बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो बेवहाय राइट हेन्ड साइडआव मा नुनो मोन्दोंमोन स' जोङो लेफ्ट हेन्ड साइडआव कुइसनाव दंमोन cot बे दंमोन theta माइनास phi दंमोन जों बेखौ दानिया फर्मुलायाव लां स' बेनिफ्राय जों बेखौ फर्मुलायाव लांबा मा जागोन बेखौ जोङो लिरनो हायो cot theta इनटू बेनिफ्राय cot phi प्लस 1 जागोन डिवाइड बाय बेनिफ्राय जों लिरनो हायो cot phi माइनास cot theta जों लिरनो हागोन दानिया जोङो नैबे cot theta आरो cot phi नि जायगायाव नैखौ जों इउज खालामनो हायो स' जोङो बेनि जायगायाव मा लिरगोन दा बेनि जायगायाव जोङो y बाय x नैखौ लिरबाय बेनिफ्राय प्लस 1 आरो cot सिंनिखौ जोङो मा लिरनो हायो नैबे cot phi आरो cot theta नि जायगायाव जोङो बेखौ लिरनो हायो y जों लिरनो हागोन बे होखानाय दङ बेनिफ्राय आरो नेक्स्ट जों मा खालाम दानिया नैखौ जोङो बेबायदि x आरो बे जाबाय y x जों 1 जों सानजाबा जोङो मा मोननो हागोन x मोननो हागोन आरो सिङाव थाबाय बे सिङा जाबाय y आरो नेक्स्ट स' बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नैखौ y प्लस x डिवाइड बाय x इनटू बे 1/y जाबाय बेनिफ्राय बे जासिगोन y प्लस x डिवाइड बाय xy जों मोननो हायो आरो जों बेनिफ्राय मा मोननो हागोन नैखौ जोङो नैबायदि लिरनो हागोन 1/x प्लस 1/y इक्वल टू दा बे राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय दा बेनो जाबाय फोरमान खालामबाय जों नैखौ नोंथांमोना एलसिएम लानानै नैखौनो जों मोनफिननो हायो स' बेनो जाबाय कुइसन नाम्बार 2 नि सल्युसनमोन जों फोरमान खालामबाय आरो बेवहाय लिरनो हायो फोरमान खालामबाय स' जोबोर गोरलै अनलि फर्मुलाफोरखौ गोसोआव थाब्लानो जागोन आरो जेसेबां हायो प्रेक्टिस खालामनांगोन अब्लानो बेफोर गासैबो गोरलै बेनिफ्राय आद्रा थानाय कुइसनफोरखौ जों उननि पार्टआव डिसकास खालामगोन स' थेंक इउ फर वाचिं स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय